Hey guys, welcome back to my YouTube channel. So guys, आं दिनै कार्बि ड्रेस गाननानै दिन्थिनो सानदों. So बिदिब्ला नायलांबाय थालाय आंखौ माबायदि नुयो कार्बि ड्रेस गानोब्ला. फैदो बिदिब्ला नायनोसै. हानाय नै मा होनोथाय आंबो मिथिया. बे आरो नैबे. So बिदिब्ला आं गाननोसै. नैबेखौ जानजियाव खायनो आरोना बियो जानजिनि फिटा बेनिफ्राय नैबेखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं माहा लागायो माहा गानो. स' नै रेडि जाबायानो. आरो दंबावो दे खैटामान गाननो दंबावो र'. स' फाइनालि आं कार्बि हिन्जावसा जाबाय नै. माबायदि नुदों? बहुद मोजां नुदों. Thank you Nikita. Mabaidi nangdों लोगोफोर केनेकुवा लागिसे मुग. फाइनालि खारबि सिख्ला नांदोंना. So guys, आं कार्बि ड्रेस गाननानै बेरायहैबावनोसै नै. बाजैया लिंहरदों आंखौ मानो लिंहरदोंथाय मिथिया र' थांनि. आं ड्रेस गानबाय दंमोनबा बेवहा. नायबानो जाबाय नै जोंनि दाबाखौ. बेरायबाय आरोना दसे दिन्थिबाय आरो नोंथांमोना नायदो जों गामिनि लामाखौ माबायदि जों गामिया. फाइनालि नै बाजैमोननि लांगोना मोनबाय आरोना आंनि हाबलांबाय बाजैमोनहानियाव. बाजैया लिंहरनाया ओरैनोसो लिंहरदोंमोन दै लोगोफोर आं दायो फैफिनबाय नै. दिनैनि भिडिअ एसेनोसै. थेंक इउ नायनायनि थाखाय अननानै सापर्ट खालाम आंनि चेनेलखौ लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर. नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन. बाय बाय.